ফিল সারা বাচিথাম কলাই হদানি রায় বালমা পান্ডা সংসাर जागनाय फाइनाय 19 नभेम्बर सालमारि 2021 संसार जागनाय जम्पुई जलानि सुदनदेव बर्मा मेमोरियल कुचुक रं नखलाओ बोबाग्रा प्रद्युत किशोर मानिकनि मानजा बुंबाय सिरिसितिनि रायदानि बिसिंतै कलाय हदानि रायताय हदा अक्रा रग्न भरम रुई भालजाकमानि पान्दाओ नारय इंगि मानजाक बायनाय हास्तनि मन्त्री हकरा याकचु जिष्णुदेव बर्मा बहायनो पान्दाओ सानजानि सिमिनो तंनाय नायथोथ खकुमु रुचापु मुसामुं पान्दा बिसि बुरुम बुरुमनि हाय ताकलाय बिसिबो मिस्टर कलाय ताय मिस कलाय बातालि मुंबो संसार जागनाय पान्दानि दांसाओ आब्रो कारिबो कलाय बसिंनि जुदा जुदा चामुं ताकमुं लबमुं ताय फुनुकमुंनि स्टल लबो फियक जागनाय तंनाय जुदा जुदा मानैखनि फालमुंनि स्टल लक पान्दाओ हास्तिनि जत लोकरग्न मानजागना बागै कोन्युं याफारका कलाय युथ सोसाइटी